खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 आघन 1431 मायथाइ एबा 21 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बे साना मेष राशिनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। आथिखालाव राजखान्थियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन। बे समाव नोंथाङा खामानियाव माखासे गिदिर जाफुंसारनाय मोननो हागोन। नोंथाङा राजखान्थिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाजों सोमोन्दो गोनां दाहारनि थाखाय आरज गाबनो हायो, जायखौ नोंथाङा गोरलैयै मोनगोन। गावनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ एसेबो दादोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव सोरजोंबा नांज्लायनाय जानो हागौ। वृषभ राशि। बे साना वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय फोथायथिजों बुंफबनाय जानो थांगासिनो दं। गावारि आयदाफोराव नों एसे गोसो होनांगोन। नोंथाङा खामानियाव खर' सानाय आरो मेंनाय मोनगोन। जुदि नोंथांहा माबाफोर गोरोन्थि बुजिलायनाय दं, अब्ला नोंथाङा बेनि थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनांगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनि फारसे नोंथांनि बिबानफोरखौ मावफुंगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गोदान मासि मोननो हागौ। मिथुन राशि। बे साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोहोगोनां जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा नोंथांनि गोहोखौ थार मुवाफोराव दोनो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। सोरखारि साख्रिनि थाखाय साखाफारा जानाय सुबुंफोरा आबुं गोसो होनांगोन। मोजां मोनलायनाय जुलि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिनि गोसो बायदियै आखुजों माखासे जेंनाफोर थागोन। जुदि नोंथांनाव माबाफोर गोरोन्थि बुजिलायनाय दंमोन, अब्ला नोंथाङा मोगा-मोगि जिरायना बेजों रायज्लायनांगौ, अब्लासो बेयो गोमोरलांगोन। कर्क राशि। बे साना मुंदांखा आरो मुंदांखाखौ बांहोगोन। नोंथांनि मान आरो सनमान बांनायनि थाखाय खुसिनि थाखाय जेबो जायगा थानाय नङा। नोंथाङा जेंनानिफ्राय गोजानाव थानांगोन। जायफोरा खामानिनि थाखाय जिंगासियो, बिसोरो मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गोलाव ड्राइभ खालामनो सानथांखि लानो हागौ। नोंथांनि जानायनि हुदायाव माखासे हेंथा जानो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ दुखु होनो नाजागोन, नाथाय बिसोरो नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। सिंह राशि। बे राशिनि सुबुंफोरा गावसोरनि जिउ राहाखौ लानानै माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, अब्ला बेबो गोबाङैनो बारग'गोन। जायखिजाया थिरांथा लानाय समाव नोंथाङा जोबोद सांग्रां जानांगोन, मानोना नोंथाङा हाखु-दाखु खालामनायनि जाहोनाव गोरोन्थि खालामनो हागौ। नोंथाङा गावनि पार्टनारजों माबा मोनसे खामानिनि सोमोन्दै रायज्लायनो हागोन। नोंथाङा बे आयदायाव मोनसे बान्था मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि आरामनि थाखाय बयनोबो गोबां रां बाहायगोन। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जानो थांगासिनो दं। सम्पथिनि सोमोन्दै जायखिजाया आगानखौ सांग्राङै ला। मानसिफ्रा खामानिनि जायगायाव नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। नोंथांनि खुदियाया मिजिंथिनाय बादियै थागोन। नोंथाङा नोंथांनि हाबाखौ बुजिनायजों मावनांगोन। जुदि माबाफोर देहायारि सानायआ नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो जेंनायाव खोख्लैगासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों माबा मोनसे बाथ्रा सावरायनो हायो। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव आबुं गोसो होगोन। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय बे साना सुबुंथियाव मोनसे जोंखांनाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हायो। नोंथाङा नोंथांनि थाबथानाय एबा दोबैनाय रां मोननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। बादायलायनायनि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। नोंथाङा साननाय आरो बुजिनायखौ दिन्थिनानै नोंथांनि हाबाखौ मावनांगोन। खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। फालांगियारि सुबुंफोरा जायखिजाया गोनांथार हाबानि सोमोन्दै मोनसे मेल खुंनो हायो। वृश्चिक राशि। बे साना थागिबिफोरनि थाखाय गलाय-गथाय फिथाइ गोनां जानो थांगासिनो दं।
नोंथाङा मोजाङै साननांगोन आरो जुदि नोंथांहा सावस्रिजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दंमोन अब्ला नोंथाङा बेनि सायावबो आबुं गोसो होनांगोन। नोंथाङा जायखिजाया आयेनारि आयदायाव रोंग'थि गोनां सुबुंफोरजों सुबुरुन लानांगोन। नों गावनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय साख्रिजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां खौरां खोनानो हागौ। बे आयदायाव नोंथांनि सुबुरुनखौ बरायनाय जागोन। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय बे साना नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोखौ बांहोगोन। नोंथाङा समखौ मोजाङै बाहायनानै दावगालांनांगोन। नोंथाङा गारिफोरखौ जोबोद सांग्रांथियै बाहायनांगोन आरो गावनि खरसानि हिसाब लाखिनांगोन। मोनसे गोजाम गोरोन्थिखौ दिन्थिनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव आबुं गोसो होनांगोन। नोंथांनि गथ'फोरा नोंथांनि मिजिंथिनाय बायदियै थागोन। नोंथाङा गोनां खाख्रिफोराव मोजाङै गोसो होनांगोन। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे फिथाइगोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बिथांखि लानांगोन आरो नोंथांनि रुटिनखौ एसेबो सोलायनो नाङा। नों गोसोनि सोलायै गोसोजों थिरांथा लायो अब्लासो बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। फालांगि खालामग्रा सुबुंफोरा मोनसे गिदिर अर्डार मोननो हागौ। कुम्भ राशि। बे साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नोंनि गोसोआ बांनायनि थाखाय खुसिनि जेबो जायगा थानाय नङा। नोंथाङा गोनांथि गैयाजासे जायखिजाया खामानियाव आखाइ दोननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जुदि नोंथाङा खामानियाव माबाफोर जेंना दंमोन अब्ला बेयो गोमालांगोन। रागा जोंनाया नोंथांनि आखुआव थागोन, जाय नखरनि सोद्रोमाफोरखौबो रागा जोंहोगोन। नोंथाङा सासे बेरेखा हान्जानि बाथ्रायाव हाबनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा सम्पथियाव मोनसे गिदिर रां थिसननो हायो। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय जायखिजाया दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानायनि सान जागोन। मानोना खामानिनि जायगायाव गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव माखासे जेंनाया बांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नखराव सासे गोदान सोद्रोमा फैनो हागौ, जाय आबहावाखौ गोजोन लाखिगोन। जेबो खैफोद गोनां खामानियाव नांथाबनो नाङा आरो रावजोंबो जेबो गोनां खौरां दा रानलाय, नङाब्ला बेयो नोंथांनि जेंनाखौ बांहोगोन। गुबुननि हाबायाव आखाइ दाहो। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।